आफादनि बेवहाय मोनसे सेन्टार टेलेन्ट सार्च बे टेलेन्ट सार्चखौ नर्थ कारिजायावबो होनाय जादों आरो गासै मिरु आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मोननैजों जथायै जे टेलेन्ट सार्च बे टेलेन्ट सार्चआ बाक्सा जिल्ला नाङैनो मोन 23 सेन्टाराव बे आनजादा जागासिनो दङ आरो बे आनजादाव गासै 4200नि सायाव बाक्सा जिल्लानिफ्राय बेहाय बाहागो लादों आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा क्लास 9 आरो 10 खौ जे 10नि टेलेन्ट सार्चखौ बेवहाय माने खुंनाय जादों लोगोसे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जुनियर टेलेन्ट सार्च बेखौ क्लास 7 आरो 8 खौ लानानै खुंनाय जादों आरो बेवहाय क्लास 7 आव 1250 लोगोसे क्लास 8 आव 1110 जे आनजाद होगिरि बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन आरो दिनै बे आनजादा जागासिनो दङ जों आसा खालामदों बेबायदि टेलेन्ट सार्चजों फैबाय थानाय समाव गाव गावनि जिखिनि रोंगौथि बे रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन फरायसाफोरा आरो बेजों लोगोसे जोङो दिनै बेवहाय नुदों बेहाय जोङो होनाय जादों बे OMR शीटआव कुइसनफोरखौ बा कुइसनखौ नायनानै OMR शीटआव फिलआप खालामनांगौ एन्सारखौ आरो बेबायदियैनो गुबुन आनजादफोराबो बेबायदि जिहेतु जायो जिखिनि इन्टारभिउ होनायानो जा बा एन्ट्रेन्स बायदियानो जा बेबायदि आनजादखौ नोजोर होनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे टेलेन्ट सार्चखौ फाथिनाय जादों आरो बेजों गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन होननानै जोङो फोथायो आरो जायफोर फरायसाफोरा बेवहाय बाहागो लाबाय आसा खालामदों गासैबो मोजां खालामगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे मोनसे बान्था होनाय जायो टेलेन्ट सार्चखौ जायफोर मोजां रिजाल्ट खालामगोन बिथांमोननि थाखाय बान्था दङ आरो बे बान्थाखौ मोननो थाखाय बाक्सा जिल्लानिफ्रायबो फरायसाफोरा नाजागोन बेखिनिखौ मिजिंथिदों जुनियर टेलेन्ट सार्चआवबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बान्था दङ आरो बे बान्थाखौ मोननो थाखाय जायफोर जुनियर टेलेन्ट सार्च 7 आरो 8आव 8नि फरायसाफोरा बाहागो लादों बिथांमोना जाहाथे बे बान्थाखौ मोननाय हानायसिम आनजादखौ जाहाथे मोजाङै मोजां होयो बेखिनिखौ मिजिंथिदों आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरनि थाखाय बेबायदि बायदि हाबा लानानै खामानि मावगोन आरो जों आसा खालामदों जे बे बर' मिडियामनि गेजेरजोंबो जोंनि फरायसाफोरा जाहाथे गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे गाव गावनि जिखिनि थांखि बे थांखिखौ मोनहैनो थाखाय नैबे टेलेन्ट सार्च बायदिजों माबा मोनसे राहा मोनगोन बा लामा मोनगोन नङाबा गावखौ सुनायनायनि मोनसे बिजों बा मोनसे माने आयदा हिसाबै बे आनजादखौ लागोन बेखिनि मिजिंथिनानै दिनैनि टेलेन्ट सार्चआव बाहागो लानाय गासैबो फरायसानिसिम गाहाम हामलाय बावनानै बावहरनाय जाबाय गोजोन्थों। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सोनोग्राफी, OT, ICU, NICU, PICU नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 91016554308822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।